बिटिआर गभर्नमेन्टनि सायावनो जोंहा जेबो आसा गैला। जायहा फिसा फिसौ थैदों, सोरबा फिसाय थैदों, सोरबा फिसाला थैदों, बा जेबो माबायानो गैया आरोखि, खौज खबरानो गैया आरोखि। बिसोरनि गोजासो देवानिफोर आखाय थिखांबाय। दा जोङो जाय गभर्नमेन्टआ मावना होगोन जों बे गभर्नमेन्टजोंनो साफ्रोमबो मार्टियास न'खरनि मानसिफ्रा सापर्ट दं। जों खिन्थु गरायनो थाङा, खिन्थु जोंखौ जाय होगोन जों बेजोंनो दङ जों। जोंहा आसा गैला मार्टियास फेमिलिफ्रा। दिनैनि प्रग्रामखौ जोङो लानाय जादों, माने ओरैबायदियाव जादों जोंनि जेरैबो खाबु गैयैयाव जोङो माखासे प्रग्रामखौ लानो बायद' जादों। दा जोंनि माखासे मुंख्लंफ्रा बै लोब लोब फैनो बायद' जादों। मानो फैनो बायद' जादों होनबा जायहा फिसा फिसौ थैदों, सोरबा फिसाय थैदों, सोरबा फिसाला थैदों, बा जेबो माबायानो गैया आरोखि, खौज खबरानो गैया आरोखि। दा बेखौ जोङो खुनु गभर्नमेन्टखौ रायनो हाया। मानो होनबा जोंनि जिनिसखौ जोङो दा बिदोंल' माने नैबे जास्ट गभर्नमेन्ट जानाया, दिनै गभर्नमेन्ट जानाया दिनै जे माबा जालांबाय, 4 बोसोरनि बारलांबाय नङा होमबा। दा जेबो जोंनि खौज खबर लायाखै बिसोर। दा गथिखे जोङो माबा मोनसे मोनो खोमा होननानै जोङो मुंख्लं गोदा ज' लिंनानै जोङो मिटिं जादों। ओमफ्राय जों रायलायो जों माबोरै मोननो हायो, सोरबा जोंखौ माबा होयो नामा, थेखा सुङो नामा, माबा मोनसे हेल्प होयो नामा, बे जिनिसखौ जोङो दा लाबाय थायो आरोखि। जों खिन्थु गरायनो थाङा, खिन्थु जोंखौ जाय होगोन जों बेजोंनो दङ जों, खोथा गैया। सोरबा बिपिएल हो, सोरबा कंग्रेस हो, सोरबा माबा हो, माबा बायदिसिना बालबुथा हो, मिथिबाय। मथा मथि जोङो दा आं बेखौ होननानै दोनथ'बाय। बर'फोरनि मोननै राजखान्थियारि हान्जा, गुबैयै इउपिपिएल आरो बिपिएफ, बिथांमोना गोबां समाव मुंख्लं न'खरफोरनि खामानि मावना होनायनि खोथा बुंबोबाय थायो। बे बेलायाव मा फोरमायगोन? नंगौ होनो जथेस्थ' होनगासिनो दङ बिसोर। एक समावहाय न' थांनानै बोहैदों, एक समावहाय मिथिं दावथिंजों होनहैयो। नोंसोरना जागासिनो दङ, फैगासिनो दङ। आंनो सोंहैबावदों सानसेखालि जोङो थांदों माबानावहाय, फेरेंगानावहाय। जोङो 60 जन बेसेबां थांदोंलै, गसाइगावनिबो दं, गासिबो दं, क'क्राझारनि दं, गासिबो जोंबा दं आरोखि फैनायफ्रा। थांनानै ओमफ्राय जों बुंहैबाय सार जों ओरैबायदि फैदों। दा थांग्रोमोना होनबाय बियो, ओरैबायदि होनबाय बियो, हाब नोंसोरो माबा बिपिएफनि गोजासो देवानिफोर आखाय थिखांबाय सासे बोरायखौ। बे बोराया सासे बेसारा रिटायार्ड मास्टार, बेबो फिसाला थैदों। ओमफ्राय बोरायखौ आं बोख्लायबाय मामा नांसै आरोखि, आदि खाथि होनबाय आङो। ओमफ्राय दाना पाब्लिकआथ' नायजोब्बाय, बयबो खाथि फैजोब्बायना। दाना मा जाखो दाना, हाब सार बिदिथ' नङाना, जोंथ' नोंथांजों रायज्लायनोसो फैदों, नोंथांजों बुलायफैयाखैथ' जोङो। जोंनि मोननांगौसो जोङो सोंनो फैदों, जोंनि लिस्टआव दंना गैया, जोंनो होगोन ना होआ, बे जिनिसखौथ' जोंनो माबा फैदों, नोंसोरो बुलायफैयाखैथ' जोंनो जोङो। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि सासे माबाया भाइस प्रेसिडेन्टआ बे माबा होबाय आरोखि, बेबो मोजां खोथाखौनो होनबाय आरोखि। दा बिदिनो मानसिखौ एसे लाजिनांनानै माने ओरैबायदि होनबाय बियो, हाब आंनि भुल जाबायलै होनना बुंबाय बियो। दिनैसिम सावरायबावनाय जादों नामा बिथांजों? बेनिफ्राय जों रायलायाखै, बेनिफ्राय आं थाङाखिसै। बिनि जाथाय जानायनि उननिफ्राय जोङो बिथांखौ खेबथाम लोगो हमदों। जों मार्टियासनि न'खरनि जानानै बिथांजों जोङो सावरायदोंमोन। बिथाङा दिनैसिम खामानि मावाखै आरो जोंहा आसा गैला मार्टियास फेमिलिफ्रा बिथांनि सायाव। आरो बिटिआर गभर्नमेन्टनि सायावनो जोंहा जेबो आसा गैला। दा जोङो जाय गभर्नमेन्टआ मावना होगोन जों बे गभर्नमेन्टजोंनो साफ्रोमबो मार्टियास न'खरनि मानसिफ्रा सापर्ट दं होननानै आं दिनै सेरफांगुरि आनसलिक मार्टियास कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै आं डाइरेक्ट डिक्लार होबाय।